नोंसानि सुरमायानो खानाय साबसिनो बुनो खोन्थाखादों नोंसानि सुर न'नि मानसियानो होनखादो, न'नि मानसियानो होनखादो। हेल' लोगोफोर, गिबि गिबियावनो गासैखौबो बरायहरबाय आंनि गोदान भिडिअआव। स' गाइस, दिनै आङो गोदान भिडिअ लाना फैलायबाय। स' लोगोफोर, नायग्रोदो भिडिअखौ। नङा, नोङो इनो दानो होनो आरो खानायखौ हगारगोन। नाङा होन, नाङा होन। नों आंनाव हरनांला होन, दानो होनो नों इनो। दानो हर। आंनो नांखाया, नांगौबाबो आंनो नाङा। होनहर नों दानो, आं नानिखौ नोंबो हरनांला, आंबो हरला होनो। हगार खानाया आंना। हगारनाय नङा खोनादों। गुगालांबाय सुजालायो। नांला उनाव जल्दि। बेलेग सानोलै आं गालाय। मानसि साननाय आंनि फरायनाय बिदि होनना होजादों ना नों आंखौ? नांखायालै आंहा, जा न'खरनि मानसिफ्रा मा सानगोन? मा सानगोन नङा, नोंसानि सुरमायानो खानाय साबसिनो बुनो खोन्थाखादों नोंसानि सुर। न'नि मानसियानो होनखादो, न'नि मानसियानो होनखादो। होख्रावबा बांसिन। नङा र', नोंसानि मानसियानो जुदि जोंखौ खालाम दानो हर। खोन्थाहरखादों। खालामल' खालाम। सिख्लाफोर, नोंसोर माने सेंग्राफोर नायगिरना मोनाखै नामा? सासे माने सासे सेंग्राखौनो सेलायलायनाय सानै सानै सिख्लाया। स' लोगोफोर, नै बिथाङा सिंगोल जाना दं, लाजागोन बिथांखौबो। नोंसोर आरो सासे सेंग्राखौनो सेलायबाय थायो। नै बिथाङा नायगिर नायगिर मोनाखै सासेबो। सासे लाजागोन सिख्लाफोर। नै बसआ, सोरबा लायोबा कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंसोरो सेलायस्लायस्लाय सासे सेंग्राखौनो बेयो नोंसोर बेखौ लाजागोन। गाइस, मा बुङो बिथाङा? मा बुंनो सानो? हेलौ सिख्लाफोर, माने नोंसोरो सेंग्राफोर माने नोंसोरनि थाखाय जोबनो थांबायमोन नामा? सेंग्राफोर गैयामोन नामा? सासे सेंग्राखौनो दि सानै सिख्लायाबो सेख'लायदो, लाजिनाय गैया नामा नोंसोरा? रावबो माने नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा जुदि गैयाबा आंखौ लाजागोन, लायोबा लायाबा आरो। बिथाङा दं। नाङा। लोगोफोर, माने सिंगोल जाना दं बिथाङा। माने नोंसोरो बुलायस्लायस्लाय सासे सेंग्रानि थाखाय बिथांखौ लाजागोन। लोगोफोर, बिथाङा नायगिर नायगिर मोनाखै, बिथाङा सिंगोल जाना दं। बेनिखायनो नोंसोरो बुलायस्लायस्लाय बेखौबो लाजागोन बसखौ। लोगोफोर, बिथाङा माने नायगिरना मोनाखै सासेबो। सोरबा सासेया लानो हागौ। लोगोफोर, नोंसोर इमान बुलायनाङा। लाबा लाजायो, लायाबा। लानांगोन, लानांगोन, मानो लाया? नाङाबा माने नोंसोरो माने सासेखौनो सानैबो लाबानो जाबाय। बोरै बोरै जाथावो? सासे सासे सेंग्रा सानै सिख्ला बोरै जायो? माने सेंग्राफोर गोमादोंमोन नामा नोंसोरनि थाखाय? सासे सेंग्राखौनो सासे खानै सिख्लाबो नांगौ जादों मानि थाखाय? मानो नोंसोरनि थाखाय सेंग्रा सासेनि थाखायनो बुलाय खुलाय, बापरे। सेंग्राफोर माने नोंसोरनि थाखाय खानाय जोबनो थांदो। हमलायना साबथिंलायनाय। जोबनो थांदो माने। बापरे बाप। बुलायलायनाय इसोरनि खानाय साबथिंलायनाय। खानाय साबथिंलायनाय। बापारे। बुलायलायनाय। हिन्दी सिनेमानि सायाव थांदों सिनेमा सिनेमाया। स' सिख्लाफोर, नोंसोरो बुलायनो नांला। नै बसखौ लादो सासे। सासे बेखौ ला आरो सासेया नैखौ लाबानो जाबाय बसखौ। बिथाङा नायगिरना मोनाखैनो सासेबो। लाबा लाजायो आंखौनो। लानो हागोन सिख्लाफोर। नोंसोरो बुलायनाङा। बिथाङा नोंसोरनि थाखाय बिथाङा राजि दंखायो लानो। सोरबा सासे प्रपस खालामनो हागोन। लाबा लाजागोन। नोंसोरो बुलायलायना खानाय सानाय साबथिंलायना खानायफोरा मायावबा जलांजोबगोन सासे सेंग्रानि थाखाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। बारा गोलाव खालामला लोगोफोर भिडिअखौ। स' टाटा बाय बाय। नोंबो टाटा। टाटा बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर।